मोनबाय मालाबा नों मोनफैया गुवाहाटी कैसा लगा अच्छा लगा ना मजा आया ना मजा आया Welcome to my new vlog guys हम जा रहे हैं आरोना इटिक रेस्टोरेंट पे वो नया पार्क खुला है कोकराझार में फिलहाल हम मिले गए उसे जायगाखौ मोनबायानो आरोना मानसिनावथ' बिराद फैसोथारबाय नायलाबायसै आरोना माबायदि ट्रेन गाखोनाय नुलाबायदों हाबबायानो आरो जोङो बे फंबायजों आंजों थांसैलाय जोङो जायखिया नुबाय नैबेनि अपोजिटआव आरोना जोङो नै माथो एन्ट्रि गेटआबो बेयावनो आरोना सफैबायानो ओमफ्राय टिकेटआ बेयावनो लायो खोमा ना जों सफैबाय आरोना आङो टिकेट दानग्रोनोसै र' टिकेट दानखांबा ओमफ्राय सिङाव हाबैबा नायसै आरोना टिकेटआ खय थाखा लायोथाय मिन्थिया आरोना सोंहैग्रोसै सोंहैबा मिन्थिसिगोन आरो 50 रुपिस लाबाय नै हाबफैबाय जों सिङाव नायदो नाजाराया बेनो आरोना जायखिया हाबफैबाय जोङो बे जायगायाव उन्दैफोरसो गिदिर गिदिराबो गाखोदोंब्रा जोङो हाबफैबाय आरो ओमफ्राय नायनायसै माबायदि एसे हाबफैलायबाय गेलेनायनोसै आरोना रेल गारिबो गाखोजायो माथो फट' लादों नै माने नै ओरैहाय गथ'फ्रा हा जायखिया नाजारा बेनो गाइस नैबे गेलेला जायो आरोना जाबो गेलेयोसै ना बिदिनो गाइस बेनो आरोना नाजाराया दानि गोदान माथो गथ'फोरनि थाखाय बिराद सुबिदा मोजांथारना गेलेनो मोजांथार जायखिया मोजां आरोना बयबो फैयो ओमफ्राय नै टाइगारबो दंलायबावोसो नै मोसा जाहांहां नुलायलायदों आरोना ओमफ्राय ओरै सिङाव मा दंबावो जाखो ओरै नायबावनो नागिरदों आरो जोङो ओरैथिंहाय मा दं जाखो ओरैथिं थाबायबाय बबे जायगायाव सफैदों मिथिगौ नै दाबो मोजां जायाखै आरोना माबाना बेयो सुइमिं पुल आन्डार कनस्ट्राक्सनाव दङ सुइमिं पुल दुगैफैजागोन नामा ओमफ्राय आन्डार कनस्ट्राक्सन बेनो नै जाथ'वाखै दाबो मोजांबावसो ना दुगैनो मोजां जाबावगोनसो आयु गोथां नुलायलायबावोसो बार जाफैनो मोजां आरोना जायगाया बारा गोथौ नङाना सोलोंनो मोजां जागोन औ मानसिफ्रा सानस्रिग्राफ्रा थारमाने सानस्रिनो लुबैयो बिसोरो सोलोंफैनो हागोन आरो भाई मोजां जागोन सानस्रिनो फिलहाल यही है नज़ारा ज़रा कुछ नहीं है बच्चों के लिए सही है जगह ओमफ्राय माने उन्दैफोरखौ लानानै फैनो हागोन आरो मोजांथार टाइम पास खालामफैनो हागोन गेलेफैनो हागोन हनै गथ'फ्रा माथो मोजां गेलेथारो माथो मोजां नुयो औ जोंना फुख्रिखौ नायनानै फैखांबाय फैसिगोन आरो नायनानै ओइ बैयाव मा खालामो जाखो जिरायग्रा जिरायजायो आरो बेयावहाय फैनोसै नामा जोंहाबो उन्दैबो गाखोग्रा नामा बुरिबो गाखोदों नालाय जोंहाबो गाखोनोसै माथो बोराय बुरिबो गाखोदों नामा खय मिनिट मोनो बेबा नै गथ'फ्रा माबायदि गाखोनो मोजांथार फैनो हागोन रायजोफोर गाखोग्राफोर मोजांथार रेस्टुरेन्टआ बैयाव दंना रेस्टुरेन्टबो दङ बैयावहाय ओमफ्राय नैफोर आन्डार कनस्ट्राक्सन आरोना टयलेटफ्रा मालाय नै गथ'फ्रा गेलेगासिनो जोंबो गोदो बेजों गेलेयोमोन नामा जों गोदोनि समाव बेबायदि गैया जरै खालामग्रा गैयामोन आयौ लागाव दे गैया जरै गेलेदों गथ'फोर रेस्टुरेन्ट दं आरोना रेस्टुरेन्ट खय थाखाथाय नोङो आंथ' लोंखाया नोंसो लोंगोन कफि लोंनो नागिरदों जाहैदों बिथाङा नैबे दा कफि लोंलाबाय नागिरदों बैयाव खोमा बेना टिकेट दांग्रायाना औ नायनायसै दा बैथिं बै ओरै हाबहैनायसै होनबालाय हाब्रु नङादां हाब्रु नङा बायदि मोनदां
ओइ हाब्रुआव अरजाना जुथा सिगांखादों जों गाखोनांगौ गाखोनाय नांसिगोन हा नैबाव फैदो नैबाव जिरायनोसै दसे बेखौ गाइस बुरिया नाजारा उन्दैफोरनि थाखाय फैलाय फैबाय थानो मोजां जागोन आरोना उन्दैफोरनि थाखाय गैया जराय ए हे बास ट्रेन जोंना ट्रेन गाखोनो नागिरदोंमोन आरोना गाखोना नायनाय सोराव खोथा गाखोयो ट्रेन गाखोयो गथ'सोना जोङो खर'सो गिदिंलाबायगोन नामा होननाय सानसे खर' गिदिंबावबाय आरोना हा बै बानायग्रो औ खय थाखा लायो आदा ए बेनो एखेखासो ए आदसा अ खनथाम राउन्ड गिदिङो जाहैदों गाखोजायो होनबालाय ना एन्ट्रियाव लाखाजोब्बाय नालाय बेनो जाखाबाय टिकेटखौ होनांसिगोन ना आदसा टिकेटखौ होनांसिगोन आरो आदसा सानै नै बेयाव लिरगोन नामा आदसा मालाय गाखोना फैखांबाय ने गाखोना फैखांबाय जोंहाबो गाखोनोसै नै फट'सो लालायबावो मालाय खर' गिदिङाखै नामा गिदिङा ना खर' गिदिंजानो गिजौबाय जोंहा सोरबा गाखोबावगोन खोमा ना सिगाङाव गाखोनोसै फैदो सानै जाया होमबा सानै जायो औ ट्रेन गाखोनो नागिरदों जोंहा ट्रेन गाखोनो नागिरदों माने माबायदि गाखोनानै टेस्ट नायनांगोन आरोना नैबे देजालायबावगोसो हलै देलदें होनजालायबावो आरोना बिराद थोन जायो नैबाव गाखोनोसै दं नैबाव जिरायनायाव ओरैबायदि थोन नैबाव गाखोनोसै बिराद थोन जायो आरोना माने लोगोफोर ना बे आरो ट्रेना खारबाय माने जोंना सिगाङाव गाखोनो नागिरदोंमोन सालायनायफोर बायदि खिन्थु गाखोजायाखिसै थोन जायो आरो लंपेन्टआबो जों थाइट गानबोदों नालाय ओंखायनो नायदो नाजारायालाय ट्रेन गाखोया बिराद गोबाव जाबायमोन नै दिनैसो गाखोलायबाय नामा ओरैबायदि हाजोबो दंबावोसो नै गाय हाजो ओरैबो दङ नै ट्रेन गाखोदों ट्रेन माबायदि मोनगोन नोंथाङा ट्रेन गाखोनानै फंबाय बरिया ना मानोना बाहाय उन्दैफोरखौ लाबोनो थाखाय बिराद मोजां जायगाया बिराद मोजां गथ'फ्रा गेलेफैगोन आरो माइन्ड फ्रेस खालामनो थाखाय मोजां जायगाया सेलफि लाबोबायसो जोंहा माने खेबथाम राउन्ड मोनो आरो ना खेबनै राउन्ड थांबाय आरो खेबसे राउन्ड फैबावगोन थांबाय आरो माबानि दार्जिलिंनि ट्रेन बायदि मोनलायबावबाय जोङो मिथिगौ दार्जिलिं ट्रेन बायदि मोनलायबावबाय खेबसे राउन्ड दंबावो आरो ना लास्ट राउन्ड मजा गया गथ'खौ एदावो दंना नाखै बेलासियाव मोजां बारा सान्दुंबो गैयाना जोब्बाय बेनो लास्टमोन प्लेटफर्म मोनबाय ने प्लेटफर्म मोनबाय मालाबानो मोनफैबाय गुवाहाटि कैसा लगा अच्छा लगा ना मजा आया बिराद बरिया टाइम गाखोनो मोजांथार नामा फिलहाल अभी कहाँ जाना है माबा लोंनो लुबैबाय नोङो कफि लोंनोसै बैथिं नायनायसै एसे जोंना ओरै फैदो लामाया जों बैथिं मोनसे जायगायाव नायनायसै आरोना मिथिबाय जिम बायदि नै जिम बायदि
नै एक्सारसाइज खालामजावो आरो ना माबायदि जागोन नै नोंखौ नायलाय आइस बा मालायसो एसे गिरेगा धीरे करो नै गाखो जाखा नै बेबो बरिया गाखोनो नोङो दे सालायदो बे माबायदि जागोन होननायसै नामा बैसो थिग जागोन नामा अरे बाप रे रुको मैं इसमें बैठ जाता हूँ तोरे देर के लिए बोरै सालायनांगौ ए इसमें कैसा करता है रे अच्छा हाँ ओ क्या हुआ इधर देखो तोरा स्मेल करो इधर वाह मजा आ गया माबायदि दङ बुजिनो मोनासै आङो नैबेबो मारै होनदों 3000 मानि आरो बेहाबा मा स्टाइल जाखो जागोन दां अ बेखौ बिदि खालामनांगौ आरो ना इसमें क्या लिखा है देखो तो अच्छा ये कुछ नहीं है रे इसमें कुछ नहीं ये मोजांथार नै बै ओइथिं नायनायसैलाय नैबे आल' नै नैबे फैया जुरै गाखोग्राव आरो ना नैबे बे गाखोबा हरैहाय आयदो मोजांथ' ना सम बेहा मार जाखो अ आच्छा बिदि खालामनांगौ आरो बेखौ इस वाह कैसा लग रहा है भाई मजा आ ना वाह बुरिया माने बे गासिबो लाइनानो एक्सारसाइजनि जोब आरो ना एक्सारसाइजनि जोब नैबे लाइना मोजांथार गाइस जोङो ना दहाय ट्रेन गाखोदोंमोन ना ट्रेन गाखोनायाव माने एक्सट्रा फैसा नाङा आरो ना जों माने एन्ट्रियावनो जों 50 रुपिसनि टिकेट दानखादों नालाय बे 50 रुपिसनि टिकेटजोंनो माबाखौ ट्रेनखौ गाखोनो हागोन आरो एक्सट्रा फैसा दाननांगौ गैया आरो भाई माने खेबथाम राउन्ड मोनो आरो ना मोजां फैनांगोन आरोबाव आं ना मामिखौ लाना फैगोन एबार आंनि आइखौ लाना फैगोन एबार बेरायफैदों माबायदि मोनो बेबायदि आरो ना देखो नायनो लोगोफोर नायनाय आंनि खिबु उनाव मालाय नों बानायदोब्रा आं नोंखौ नायसै माबायदि र' न बेखौ ला ओइ गाइस आं नायबाव बानायनो नागिरदों माबायदि बानायनांगौ बेखौलाय जाबायलै गोलोमजोब्बायसो बरिया गिदों गोग्लैगोन बैयाव गाखो बाय गाखो नैफाय औ बेलाय माथो अरे बाप रे मेजेम खमायग्रा अ बेबायदि देखो मेजेम खमायग्रा आरो ना आच्छा ओरैबायदि मोजां नायदो नै गाइस मोजां आरो ना आरे गोग्लैगोनलै ये देखो बेलेन्स मेजेम खमायग्रा आरो बेहाय नै गाइस बेनो आरो ना ओरैथ' जेबो गैया आरो टाइगार दङ टाइगार दङ बेबायदि आरो बैयाव नायनाय नामा दै दंसै नामा बेनो बरिया टाइगार माबायदि नुदों जा गिदिरखा आरोना टाइगारा सिनायबावबायसो आङो गाइस आंना फट'ग्राफार जाबाय हो नै फट' खेबोबावबाय आंखौ दैखौ लुथायबावबाय ओमफ्राय खेवनानै ओरैबायदि दै दौदो होननानै आंखौ फट'ग्राफार खालामनानै दै लुबावबाय आरो गावहा ओरैबायदि मानसि फैखायो आरो ना गाज्रि नङा मोजां बैयाव फांखा जाजाहैगोनदां
दसे थांगा जायनो थांगा kopi loंनो लुबैदों जादों kopi लोंनो kopi बैयाव रेस्टुरेन्टाव kopi लोंनोसै आरो आंथ' लोङा लोंनाया बे फंबाया लोंनो नागिरदों आरोना kopi ओमफ्राय बेजों थांलाय फैलाय खालामबाय थाबाय जोङो खननै जाबाय बेजों गिदिंनायानो दाजों खननै आरोना दहाय खेबसे फैबाय आरो दा खनसे फैबाय आरो नायनायसै रेस्टुरेंट kopi माबायदि मोनो फिलहाल हम जा रहे हैं अभी kopi पीने के लिए देखते हैं कैसा है रेस्टुरेंटाव फैनाय रेस्टुरेंट जेबो जाबावला मिथिबाय खालि मा होनो हट कफिल' लोंनो नागिरदों आरोना आंथ' लोंखाया नालाय ओंखायनो नैबे फंबाया जबाय आरो बे फंबाया हट कफि लोंसिगोन बे बिराद जायोलै फाग्लासो जेखौ मोनो बेखौ जाखायो इन्डिया पाकिस्तान मेट्स दिनै एसिया काप नामा बावदोंसो आंबो जागासिनो दङ सफैबावबाय नै बिथाङा लागावदो नै भिडिअ' ला लाब लिरनाय थालायलायबाय आखिलायनाय दा लोगोफोर माबाफोर जादों नामा जानानै पक'रा पकरिफोर मा बुस्थु सिनि ए सिनिया एक्सट्रासो मोनोना आं बारा मिन्थिबावलासो बिराद गोबावसैना लोंलिया ओंखायनो मा मिन्थिगुलाबायनो नागिरबावो होननाय मानसिया लोंखांबाय आरोना ओमफ्राय बेसेबां लागोनथाय मिथिया कफि मोनसेल' औ दै लानो मोनसे आंबो दङ बे मोनसे लादोंना औ आंना फैसा होगोन र' 90 लोंखांबाय जों खालामसिगोन आरो बेनिफ्राय थेंक इउ जुदि बाहेरायाव रेस्टुरेन्टनिफ्राय ओंखारबाय जोङो हैया जरै खालामबावनो सानदोंमोन आरोना गथ'फ्रा हेभि खालामगासिनो दं नैबेखौ ओरै गेजेरजों हाबलायनायसै हाबनाय नायखायना गेजेरजों औ नैबाव खालामदों ना नोङो जुलाय दे जुलाय दे बुंथिबावबाय आङो जिरायनानै गोसोनि खोथा रायलायलायो खोमा नैबेहाय औ जिरायनानै गोसोनि खोथा रायलायजायो आरोना नैयाव गाखोनानै दुगैदो दुगैबा नैबाव माबायदि खालामनांगौ जाखो आदसा बेनिफ्राय ओरै थाबायलांनांगौ आरोना बेहाय बैनिफ्राय थाबायबोनांगौ आरोना ट्रेनिं आर्मि ट्रेनिं माने फौजिल' खारगोना थाबायनायलाय जाबाय नामा हानाय नङालाय हनै हाजोबसो नोंसोरबा नों थाबायदो बेयारि जाखाबाय दे थांदो दे नायनोसै नै जोंना फंबाया आर्मि ट्रेनिं होनो नागिरदों आर्मि ट्रेनिं ले लागाव नै आर्मि ट्रेनिं होनो नागिरदों जोंना फंबाया वाह बरिया हाबायलै आर्मि ट्रेनिं नामा मोजां बेनोसै जायखिया औ नैबेयाव आराम गाखोजायो आरोना हनै ओरै थामाम फैखायो मिथिबाय मानसिफ्रा बेरायफैखावगाजोबखायोना बयबो ओरैबा बैसोरबो दाबो थांथाराखै माथो दासिमबो दं बेसेबांबा गोबाव जाबाय नैबालाय बुरिखौ बेरायनो लाबोदों बेया जुरि खालामगासिनो दङ बुरिखौ बेरायनो लाबोदों र' खेबसे लेंबोनांसिगोन फैना फैया जब काम चल रहा था हाँ इसने हमको देख लिया बै समावहाय सिगाङाव जोङो शुटिं खालामनो थाखाय फैदोंमोन आरोना नहीं है एक्चुअली हम यहाँ पे शूटिंग के लिए आए थे हाँ वीडियो शूटिंग के लिए फिर बाद में ओपनिंग तो नहीं हुआ था ना इसलिए हम अलग जगह चूज कर लिया मतलब शूटिंग के लिए यहाँ पे कुछ वाटर पार्क बनाने से और अच्छा हो जाएगा हाँ वो होने से हो जाएगा वो होने से अच्छा हो जाएगा हाँ ठीक है भाई हाँ माने बियो आंनि भिडिअ नुदों आरोना फार्स्टआवहाय शुटिं खालामनो फैनायावहाय औ आं खालामफैदोंमोन ना बावबायसो आङो रायलायफैदोंमोन आरोना गाइस जोंना एबार ओंखारसिगोन थांफिनसै आरोना ओंखारसिनबाय जोङो जायखिजाया मोजांथार नै नाजाराया फेमिलि लाबोनो थाखाय मोजां गथ'फोर
बेफोरखौ लाबोनो मोजां जेरैबो बरिया आरोना जायखिजाया जोङो नैबे एगजिटआ बेनिफ्राय ओंखारफिनबाय टिकेटआ नैबाव मोनोमोन आरोना जों ओंखारफिनबाय दा हाबफिनसिगोन आरो बेनो फिलहाल हम गाड़ी में आ गए हम अभी जाएंगे अभी बेनो लकेसना ओरै भारत पेट्रलियाम गारियाव ओंखारफिनबाय मानि गारियाव गाखोबाय आरोना दरजा फांसै दाना हा मेंगुलायबाय थाबाय ना बा खम थाबायबाय जोङो मेंलायलायबाय गाइस जोङो दा बैनिफ्राय फैफिनबाय आरो फैनानै ओमफ्राय बिटिसि सेक्रेटारियाव ओरैनो गारिजों ओरै इउ हाबनानै इउ फैनो नागिरदों आरो जोङो जेबो गैया ओरैनो आरोना हाबलाल' नायलाबायनो हाबनो मोनगोन ना मोनाथाय दा मोनफैबाय आरो ओंखारनायाव गैया जों ओरैनो सिङाव हाबबाय हाबनानै बासनो गिदिंनानै फैफिनसै आरो जोङो ओरैनो नज़ारा देखो गाइस सेक्रेटारिएट का ये बाप रे ये देखो नज़ारा फोटो खींच सकते थे ना रील्स बना रहे हैं क्या हो सकता है ना यही है सेक्रेटारिएट फिलहाल अभी हम यहाँ से निकलेंगे सिङावबो हाबनानै फट' लानो हायो नामा सेक्रेटारिएटआव थांला जोङो अफिस दंमोन नालाय सेक्रेटारिएटनिफ्राय नै गिदिंफिनबाय जोङो वाव क्या भिउ हियर बाबा बैयाव खेबजानोसै जाबो दसे आया गारि लाखिनोमोन ना दाना सेस जोंथ' दाना फट' खेबजानो नागिरदों खेबजानो मोनला नांलालै उनफ्राव जासिगोन औ बावबायना आङो गारिखौ बैयावसो दोननानै खेबजाबोनांगौमोन जोङो ओइ देखो हम वापस जा रहे हैं अभी माने फट' खेबजानो नागिरदों जों फट' खेबजानो मोननाय नंला आरोना नङाबा दा होख्रांलायगोन जोंखौ मानो बिदि होननानै गाइस बेनो आरोना नैबे गेट आरोना गेटआ नै गेटआवबो मोजां साजायथारबाय आरोना गाइस माने फैफिनबाय आरो जोङो बे टाउनाव माबाफोर लानाय जायोबा लाबाय आरो आङो एक्चुअली टाउन की तरफ जा रहे हैं टाउन में थोड़ा बाजार करके हम सीधा वापस घर चले जाएंगे उसके बाद अभी यही हम ब्लॉग को ख़त्म कर देता हूँ माने ब्लॉग को दोनथ'नोसै बेवहायनो जायखिजाया नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक और सब्सक्राइब और शेयर करना हो सके तो आप लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा और उसके साथ साथ लाइक और शेयर भी कर दीजिएगा फिलहाल मेरे मानी ब्लॉग को आं बावनो दोनथ'बाय ठीक गाइस बाय बाय